खुलुमबाय लोगोफोर आङो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाबाय OMR शीट थामहिनबा ऑप्टिकल मार्क रीडर नङा होमबा OMR शीटखौ जों माबोरै फिलआप खालामगोन SSC आसाम टेट बा आसाम पुलिसनि जायखिजाया इन्टारभिउ होगोन थामहिनबा दानि मोनफ्रोमबो आनजादानो अफलाइन जायोब्ला बेबायदि OMR शीटनि सायाव जायो OMR शीटजों फिलआप खालामनांगौ जायो थामहिनबा नैबे OMR नङा होमबा ऑप्टिकल मार्क रीडर बेनि हेफाजाबै जायो अब्ला जों बेखौ माबोरै फिलआप खालामगोन नङा होमबा लोगोफोर जायफ्रा गोदान दासिमबो इन्टारभिउ होफेराखै बिथांमोननि थाखाय बे इम्पर्टेन्ट नायनानै ला माबोरै OMR शीटखौ जों फिलआप खालामगोन नङा होमबा अब्ला नैबाव दङ जोंहा OMR एन्सार शीट नाम्बार बाव सिरियाल नाम्बार थायो बावहाय जायखिजाया नोंथांमोनाबो जेबो फिलआप खालामनाङा बाव गावनो गाव थाखायो नङा होमबा अब्ला जोङो नैबेखौसो नायनांगौ गुबै नायनांगौआ जाबाय जोंहा नैबाव माखासे इन्सट्राक्शन दं नङा होमबा नैबे इन्सट्राक्शनफोरखौ जों नायनांगौ नङा होमबा बे इन्सट्राक्शनफोरनि हेफाजाबैसो जों बेखौ फिलआप खालामनांगौ जायखिजाया नोंथांमोना बेखौ फरायनांगौनि गोनांथि गैला आं खोन्थानोसै जोङो माबोरै खालामनांगौ नङा होमबा जोंहा गिबियावनो जोंहा नैबे जिनिसखौ नायनांगौ लोगोफोर नायदो नैबे जिनिसखौ नायनानै लाग्रो नङा होमबा इन्सट्राक्शन फर मार्किं जोङो बेयावहाय मार्किं खालामनाय इन्सट्राक्शनाव माबायदि फिलआप खालामनांगौ नङा होमबा नैबे जाबाय कारेक्ट मेथड आरो नैबे जाबाय रं मेथड थामहिनबा गोरोन्थि नैबे जाबाय थार एबा रोखा अब्ला जोङो नायदो जोङो बेखौ फिलआप खालामनोब्ला नैबे जिनिसखौ जोङो फुरा डार्क खालामनांगौ दै खोमसि खालामनांगौ हमना लाबाय नैबे सिगांनियावहाय आरो नैबावहाय मोननै जों नुदों नङा होमबा हमना लाबाय नोङो बेवहाय फिलआप खालामनायावहाय मा खालामनांगौ जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा बेखौ फिलआप खालामोब्ला मा जागोन बेबायदि क्रस माल्टिप्लिकेट होनो नाङा बा टिक मार्क होनाङा बा हाफ खोमसि खालामनाङा बा गल खालामनाङा अब्ला बेबायदिब्ला मा जागोन बे गोरोन्थि जागोन जायनि थाखाय बेबायदि फुल खोमसि बानायनांगौ नैबायदि अब्ला बेखौ बुजिबाय जानांगौ अब्ला आंनि चेनेल बयखौबो फिन खेबसे बरायनानै लाबाय आरो जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लादो अब्ला भिडिअखौ रोखायै जागायनोसै नङा होमबा अब्ला जोंहा नैबे इन्सट्राक्शनखौ जोंहा फरायनांगौनि गोनांथि गैला आं खोन्थाखाबाय नैबेखौहाय जोङो कारेक्ट मेथडआ माबायदि जागोन आरो दाना जोङो बेवहाय रल नाम्बार होनांगौ बा जोंहा एन्सार शीट नाम्बार होनांगौ जों माबोरै होनांगौ नङा होमबा आं खोन्थानोसै नैबावहाय गिबियावनो जोंहा नैबेबायदि केन्डिडेटनि नाम फैयोब्ला जोंखौ बेखौ फिलआप खालामनो रोखायै माबायदि रोखायै एडमिटआव नोंनि जेरै नाम दं बेबायदि होबानो जाबाय नैबायदि खथा होनाय नङा लोगोफोर नैबेयावहाय ओरैबायदि लांदां जायगा होगोन आरो स्पेस होगोन बेवहाय नोंनि नाम लिरनांगौ जेरै राम नङा होमबा रामबा लिरदो नोंथाङा राम बेफोरबायदि राम जेनेबा नार्जारि जेनेबा नार्जारि बेबायदि लिरलाबा जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि बेयाव आबुङै लिरबानो जाबाय हो आरो केपिटेल लेटार बा केपिटेल लेटार खोन्थाखागोन बावहाय इन्सट्राक्शन थाखागोन नायबानो जाबाय बेखौहाय आरो बे जेब्ला बेखौ फिलआप खालामगोन नोंथांमोना जेबो हाखु दाखु जानो नाङा दे ओमफ्राय नैबे जिनिसा जाबाय नोंनि मेन इम्पर्टेन्ट बेखौ जों मोजाङै नायथारनांगौ बे जाबाय नोंनि रल नाम्बार नोंनि एडमिटआव जा रल नाम्बार दं बेखौ बसायनांगौ बेवहाय जेनेबा नोंना 1 2 3 4 बिदि बायदि दङ नङा होमबा अब्ला नोंथाङा बेखौ माबोरै फिलआप खालामगोन जुदि नैबाव 1 दङब्ला नैबे 1खौ 1 थोंगोर बेखौ खोमसि खालामनांगौ दै लोगोफोर 1खौ 1 बेखौ फुरा डार्क खालामनांगौ खोमसि खालामथारनांगौ नङा होमबा आरो बेनि उनावहाय जेनेबा नैबावहाय 5 दं सेकेन्डआव 5 दं अब्ला 5आवहाय 5खौ नोङो खोमसि खालामदो बेबायदि लोगोफोर 5खौ डार्क खालामदो आरो नैबावहाय जेनेबा थार्ड नाम्बारावहाय बाव 3 दं 3 बा नोंथाङा नैबे 3खौ डार्क खालामदो खोमसि खालामदो बेफोरबायदि आरो मा अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ बेखौ एसे सिरियाल हिसाबै बानायनांगौ दै गावबागाव खथा आरो मोनसे खोथाखौ गोसोआव ला बेवहाय 1 2 3 4 5 6 7 8 दं 8 रल नाम्बारनि स्पेस एबा खथा दं अब्ला नोंथांनि रल नाम्बारा गासै 5थाल' गासै सिरियाल नाम्बारा गासै 5थाल' दं अब्ला जों बेखौ बोरै फिलआप खालामनो होमबा जों नोरैनिफ्राय बानायनो ना नोरैनिफ्राय बानायनो अब्ला नोंथांमोना जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर रल नाम्बारा सब समाय नैबे सिगां साइडनिफ्राय जायो दे नैबे सिगां साइडनिफ्राय नोङो जेसेखिनि नांगौबा लांदांगानो थाहैथों स्पेसा खालियानो थाहैथों अब्लाबो नोंथांमोनहा रल नाम्बारखौ गोसोआव ला माबोरै फिलआप खालामनोबा नैबे सिगांनि स्पेसनिफ्राय जायो दै बेनि उनाव नोंहा सिट नाम्बार दंबा सिट नाम्बारखौ बसायबानो जाबाय सिट नाम्बाराथ' एक्सुवेलि थाया अब्लाबो सिट नाम्बारा जुदि नोंहा एडमिटआव थायोब्ला बा प्रभाइड खालामना होनाय दङब्ला बेखौ फिलआप खालामबानो जाबाय बेनि उनाव जोंहा नैबा कुइसन बुकलेट नाम्बार बे गोसोआव लाबानो जाबाय कुइसन बुकलेट नाम्बारा नोंनि बै कुइसन पेपाराव नों जेब्ला मोनगोन बेवहाय बुकलेट नाम्बार थायो बेवहाय मोनबेसे दं बेखौ होबानो जाबाय जेनेबा नैबे 1 2 3 बेफोरबायदि होलांबानो जाबाय मा दं बुकलेटआवहाय हमना लाबाय नैबावहाय सिरियाल नाम्बार 5 मोनोब्ला नोंथाङा बे 5खौहाय बेखौ फिलआप खालामग्रोबानो जाबाय
बेयाव जेनेबा 2 मोनबाय 2नि थोंगोर नैबेखौ नै डार्क खोमसि खालामदो आरो नैबेहाय 4 मोनदोंब्ला नैबे 4खौ बानायदो गावबागाव सिरियाल दै बे थख' थोंगोर जाया माने नैबे 1 निबा 1 आव जागोन 2 बा 2 नियाव जागोन 3 बा 3 नियाव जागोन बे फारि फारि जागोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो आरो नैबे 2 खौ होयोब्ला 2आ नैबेखौसो खोमसि खालामनांगौ दे नैबेनिखौ नङा नैबे जायगानिखौ नङा ओमफ्राय नैबे जोबथारनायाव 5 निबा नैबे 5 ना बबे जायगायाव दं बेबायदि आरो मा 0 बा 0 नैबेखौ सिगाङाव बेबायदिखा नायबानो जाबाय नायबानो रोंखागोन 5 नाम्बारावहाय कुइसन बुकलेट सिरियाल्स माने कुइसननि सिरियाल नाम्बार थायो बेवहाय A B C D थायो थामहिनबा नैबाव नों सासे जिरायदों आरो नैबाव सासे जिरायदों बेन्च गंनैयावबा नोंनाव नैबे A जायोब्ला सासेना B जागोन हयथ' नोंनाव C जायोब्ला बे सासेनाव D जागोन बेफोरबायदि जागोन आरो मा जायनि थाखाय बेयाव नोंनि सिरियाल बे टेक्स्ट बुकलेट बा कुइसन बुकलेटआ मा गोग्लैदों नैबाव A बा A एबा नैबाव लिरदो A खौ नङा होमबा बेनि उनावहाय जोङो नैबे A खौ खोमसि खालामदो बेबायदि बुजिदोंना लोगोफोर हमना लाबाय नोंना D गोलैदोंबा D नैबाव D लिरबानो जाबाय नैबे जायगायावहाय D लिरदो लोगोफोर नैबाव D लिरदो बेनि उनावहाय जोङो बेवहाय मा खोमसि खालामदो बेखौहाय दा बेखौ बुजिबाय जानांगौ बेनि उनावहाय जोंहा मेन दाना बे जुदि कमप्लिट जाबायब्ला ओमफ्राय जोंहा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबावनांगौ जे नोंथांनि रल नाम्बारखौहाय लेटारजों लिरनो थिनोब्ला बा हांखोजों लिरनो थिनोब्ला जों माबोरै लिरगोन नङा होमबा हमना लाबाय नोंना 2 4 5 0 8 7 नोंनि रल नाम्बारा अब्ला नों माबोरै लिरनो जोङो स्पेलिं लिरनांगौबा जोङो बेखौहाय 24 लाख 5087 जों बिदि होननानै लिरा लोगोफोर माबोरै लिरनांगौ बेखौहाय जोङो नायदो नैबे 2 बा 2 बेखौ 2 लिरदो नङा होमबा बेनि उनाव 4 लिरदो बेबायदि आरो मा आरो कमा होदो 5 लिरदो बेबायदि जोङो सिरियाल नाम्बारै बिदि मोनफा मोनफा लिरनांगौ आरो मा 2 4 5 0 8 7 जों बिदि होननानै कमा होयै होयै स्पेस होयै होयै लिरनांगौ अब्ला जों बेखौ बुजिबाय जानांगौ दाना नेक्स्टआवहाय जों एन्सारखौ माबोरै होनो नङा होमबा लोगोफोर अब्ला आं खोन्थानि नैबाव थाखायो जुदि नोंना कुइसना 100 थाबा 100टा 100सिम सिरियाल नाम्बार थागोन नैबेसिम माने 100सिम थागोन आरो नोंना जुदि कुइसना नोंना 150 थाब्ला 150सिम बा 150सिम थागोन आरो अब्ला जों बेखौ जेबो गोनो गैया लोगोफोर अब्ला नोंना बै कुइसनाव मा दं हमना लाबाय नों 1 नाम्बारनि कुइसनखौ जों एटेम्प खालामगोन एटेम्प खालामनोब्ला नोंथाङा माखौ लिरगोन 1 नाम्बारनि कुइसननि एन्सारा जेब्ला नोंना एबा जोङो बेखौ फुरा डार्क खालामबानो जाबाय खोमसि खालामबाय जुदि बे एन्सारा नोंहा नङा नोङो बि नोंना एन्सारा डिसोमोन अब्ला नों बोरै फिलआप खालामनायखौ नङा होमबा नोंहा अलरेडि बेखौ नोङो एखौ होखाबाय अब्ला नोङो डिखौ नों होनो हाला मानो होनब्ला नोंना अलरेडि एन्सारा जानानै थांखाबाय नों जाबाबो जायाबाबो नोंहा बेवहाय एन्सारखौ एटेम्प खालामखाबाय नोङो आरो बेखौ नों होफिननो हाला नाथाय कम्पिउटारनि मोनब्ला नोङो अनलाइन होनायमोनब्ला नों बेखौ हागौमोन आरो नाथाय नोंहा बा अफलाइन हिसाबै नोङो डिखौसो होनांगौमोन नों एखौ होग्रोबाय हिसाबै नों बेखौ होफिननो हाला मा जायनि थाखाय बेखौ होनायाव नोंथांमोना सांग्रां जा आरो मोनसे खोथाखौ जों गोसोआव लाबावनांगौ जे नोङो जुदि 5 नाम्बारनिखौसो एटेम्प खालामनो थांगासिनो दं नों नायफ्लांनानै 6 नाम्बारखौ होफ्लांबाय नोङो जेनेबा 5 नाम्बारनि एन्सारा बि नङा होमबा लोगोफोर 5 नाम्बारनि एन्सारा बि नों बेखौ डार्क खालामनांगौ नोङो हाखु दाखु नायनायाव नोङो मा जागोन 6 नाम्बारखौसो होफ्लांबाय नों बि नाथाय 6 नाम्बारनि एन्सारा डिमोन गोरलैमोन अब्ला बेनि सायावबो रोखाथि जाखा लोगोफोर जाहाथे नोंहा बेनि सायाव जेबो गोरोन्थि जाया 5 नाम्बारनि गावबागाव थख' नायनानै लाखा बेबायदिनो मोनफ्रोमबो एन्सारखौ बेबायदिनो एटेम्प खालामनो नाजा लोगोफोर आरो मोनसे खोथाखौ जोङो नैबेयाव जिनिसाव गोसोआव लानांगौ लोगोफोर नैबेयाव जायखिजाया सिगनेसारखौ होनो दाबाव नोंनि सिगनेसाराव होब्लासो एखेब जागोन नोंनि बै एन्सार सिटआ आरो नैबाव इनभिजिलेटरनि जायफ्रा बैयाव डिउटि थादों एग्जामावहाय इनभिजिलेटर जादों बिथांमोननि बाव सिगनेसार होनांगोन लोगोफोर बिथांमोननि सिगनेसारखौबो नोङो जाहाथे बिथांमोना होयो बेखौबो नों नोजोर लाखा जुदि बिथांमोना माबा गोरोन्थियाव नोंनि बेयाव सिगनेसार होलांनो बावबाय नोंथांमोनानो बेखौहाय गाबज्रिनानै बा लेंनानै सिगनेसार होबानो नङाब्ला बियो नोंनि एन्सार सिटआ रं एबा गोरोन्थि एबा इनभेलिड जागोन होननानै फोसावनाय जागोन गोसोआव ला लोगोफोर बिजनेसखौ जाहाथे नोंबो सिगनेसार होयो आरो इनभिजिलेटरनिबो सिगनेसार फैयो बिजनेसखौ गोसोआव ला लोगोफोर भेरि भेरि इम्परटेन्ट अब्ला दा नोंथांमोना बेनि सायाव क्लियार जाबाय जानांगौ नैबे OMR सिट थामहिनबा अप्टिकेल मार्क रिडार नङा होमबा बेखौ जों माबोरै फिलआप खालामगोन नङा होमबा दा बेनि सायावहाय नोंथांमोना माबाफोर गोनो गोथो मोनदोंब्ला आंनाव सोंहरफिनबानो जाबाय आं रोखाथि खालामना होफिनगोन अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों खुलुमबाय